स्टुडियो आं दिनैनि आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोराव जायफोर गाहाय रादाबफोरखौ सेबखांजादों बेफोरखौ फरायनानै खोनासंनो थाखाय नुजाथिदों। गिबियावनो लादों आं सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय दङ 25 सेप्तेम्बर खालि मोनसे सुबुं थुबुरमा हाबाफारि लादों चिरां जिल्ला बारग' बिग्रायारि आफादा। 25 सेप्तेम्बर खालि बि उदालगुरि जिल्ला एक्स एनडिएफबी वेलफेयार ससाइटिया मोनसे प्रेस स्टेटमेन्टजों बेखौ फोसावदों। बे होनबा जोङो मिथिगोन बे आगु एनडिएफबी फोरनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि बेलायाव बेखौ लादोंब्लाबो गिबियावनो रन्जन दैमारिनि उदांस्रिनि खोथाखौ लाखादों। बे बिजनियाव सुरां फालांगि माब्रै मोसौ जब्द खालामदों। बिजनियाव माब्रै मोसौ खावनानै लांदोंमोन सिखावफोरा बेखौ हमनो मोनदों। सिखाव फालांगि आरो बिसोरो। बेनिफ्राय लरेन इस्लारिनि दाबि सालाकाति एनटिपिसि आव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 ओनसोलनि सुबुंफोरा 90% साख्रि मोननांगौथ' होनदों। जे ओजोंबा एन्जरा देरबोनानै माइ बिदांफोरखौ अरसननानै गावनि गुदुङाव लाङो नामा बेखौसो जोङो नेनानै दङ मा जागोन। गिबि मन्थ्रिनि नखल सागान होग्रा दुथाङा हमजाबाय। बेखौ जोङो मैयाबो फरायदों। आसामाव आर्म फर्सेस स्पेशल प्रटेक्शन एक्टखौ 6 दाननि थाखाय फोलावबावबाय। 6 दाननि थाखाय बे स्पेशल आर्म्स जि फर्स एक्शन प्रटेक्शन एक्शन बेखौ फोलावबावबाय 6 दाननि थाखाय। नोंथांमोना रादाब बिलाइखौ बुथुमनानै फरायोब्ला गासैबो बाथ्राखौ मिथिजोबगोन। भबानिपुराव उफ्रा बिसायख'थिखौ लानानै दुंहाव थासारि। बियो भबानिपुर बे कलकातानि सिङाव मोनसे भबानिपुर दङ आरो आसामावबो भबानिपुर दङ। दा बबे गंसे भबानिपुरनि बाथ्राखौ बुंदों बेखौ मिथिनो थाखाय जोङो रादाब बिलाइखौ बुथुमनानै फरायनांगोन। मानोना जेसेबां दुंहाव थासारि जादों उफेरा बिसायख'थिखौ लानानै मोननैयावबो कलकातानि भबानिपुर आरो आसामनि भबानिपुर मोननैयावबो बे गरम जादों। बेनिफ्राय थिसननाय मोनै फरायसाफोरनि थाखाय बेखेवगोन दर्पण एप। मोजां बाथ्रा। दा बेसेबां मुलाम्फा जायो बेसो जादों खोथाफोरा। ट्राइबेलनि थाखाय आसामाव 7 एकलव्य फरायसालि आरो 5 फुड पार्क गायसनगोन गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। 7 एकलव्य फरायसालि आरो 5 फुड पार्क। बे फुड पार्कआ ट्राइबेलनि जाग्रा आदारनि सायाव बिथा खालामनानै सोलिगोन। गावारि सुबुंफोरा रेल डाब्बा बायनो आरो लिजाव लानो हासिगोन। दा बे रेल डाब्बाफोरखौ लिजाव लानानै बेखौ पेकेज टुरनि थाखाय बाहायनो हागौ बा गुबुनावबो बाहायनो हागौ। बे उदांस्रिखौ होनाय जादों। बे लामाखौ होदों रेल बिफान आरो भारत सरकारा। बेनि उनाव फैबाय जे साहा बागाननि सासे बारकारा मासे मोसाजों गाग्लोबजानानै थैदों। सासे मावथि साहा बागाननि सासे मावथिया बिदि मोसाजों अरनानै थैदों। बेनिफ्राय क'क्राझाराव सानसेनि हाबाफारिजों क'क्राझार जिल्ला बर' सावथुन महरगिरिफोरनि जथुम। इंखं रादाब बिलाइनिफ्राय बेखिनियानो। बेनिफ्राय जों थांदिनि दाना गुबुन गांसे रादाब बिलाइ। बे जादों अग्रदूत रादाब बिलाइयाव दङ रादाबफोरा। राष्ट्रीय सुरक्षा बिघ्नित करे हपतनामा दाखिलत अस्वीकार केन्द्र। माहारियारि जि रैखाथि बेखौ सिफायनानै मोनबो सतबान्सा लानो सिमान जायाखै मिरु सरकारा।
যে পেগাসাস কেলেংকারি তদন্তৰ আবেদন সরকার ভূমিকাত কঠোর মুখ্য ন্যায়াধীশ मोनसे रादाबा जाबाय कर'ना महामारीर प्रभाव राज्यत 5000 बिघा कुहियार खेति नष्ट कर'ना महामारीनि थाखाय 5000 बिघा खुसेर जे आसामाव मावनाय जायो आपार आसामथिं जर'खायै बेयो खहा जादों बेनिफ्राय एया एक दीघलीया प्रक्रिया मन्त्रिब केंद्रीय जनजाति परिक्रमा मंत्री मुन्दार केंद्रीय सरकारे इतिबाचक दृष्टि ग्रहण करि आहिছে जनजातिসকলৰ বাবে নতুন आसनि ग्रहणৰ घोषणा मिरु सरकार हादरसा सरकार सुर लायाखै जनजातिनि जौगानायनि थाखाय माबा माबि आसनि नाथाय मावफुंदोंना बेफोरखौ मुलाम्फा जादोंना नैबे सोंनाय फैयो जे 6 जनगोष्ठीर जनजातिकरण खुदुर पराहत मोनद जनगोष्ठीखौ जनजाति खालामनाय शिडुल ट्राइब खालामनाया सिमांबादि जानानै दङ बेसेबा गोजानाव बेनिफ्राय आरो समाहात थमकि नरय कोविड-19 फैगौ 6 दानावबो आरो कोविड-19 थादनाय नंलिया बे गाग्लोबबाय थागोन बेनिफ्राय जनजातिकरण सरकारक स्थिति स्पष्ट কৰিবলৈ दाबि कोच राजबंशी सन्मिलना गावसोरखौ जनजाति खालामनाय बेलायाव मानो गोहेलै जादों मानो दाबो खालामाखै बेखौ सोंदों बेनिफ्राय बिहाली उद्धार नाव दुर्घटनाग्रस्त नथिपत्र बिहाली होननाय जायगायाव बै जे निमाती गाथोनाव फेरिनाव जाब्रथाय जादों बिनि माखासे माने कागज पत्रफोरखौ फोरमानलाइफोरखौ बिहालियाव मोननो हादों बेनिफ्राय मरान महाविद्यालय उत्तप्त परिस्थिति बितर्कित अध्यक्ष प्रवेशत बाधा मरान महाविद्यालयाव मरान कलेजाव आरो गुदुं थासारि सफैदों बिनि प्रिन्सिपालखौ लानानै दा मैया प्रिन्सिपालखौ बेहाय मावख'सालियाव हाबनायाव बादा होदों बेनिफ्राय निमाती घाट कांडर मूल अभियुक्त पानिराम कलिता डिब्रुगड़त ग्रेप्तार पानिराम कलिता होननायानो बे फेरि गाथोनफोरखौ लिजाव लाग्रा थिकायाव लाग्रा बे मानसिया खारखुमानानै दंमोन बेखौ मैया डिब्रुगड़आव हमनो मोनदों बिनि सामलायनो रोङिनि थाखायनो बा जाख्ल'नायनि थाखायनो नावफोरा जेरै मेरै सोलियो बिनिफ्राय जाबाय एथियाव टीका ग्रहण करा नाय कोविडत मृत्युर संख्या 11 गुण अधिक दाबी सिडिसिर सोरबा दाबो कर'नानि भेक्सिन लायाखै नामा भेक्सिन लानांगौ मानोना भेक्सिन लायाब्ला बे 11 गुण बारा थैनायनि गिनांगौ दङ आपेव ललें रामत हरन अयोध्यात उपस्थित दिल्लीर उपमुख्यमंत्री आबदुल्लाबो रामनि आथिङाव हमदों बिदि राजखान्थिनि बेलायाव बेफोर फैसिगोन आरो बेबो राम भक्त जायो बेबो लक्ष्मण भक्त जायो सोर मानि भक्त जाया उत्तर कोरियाय गोपनी घातक युद्धास्त्र तैयारर प्रक्रिया द्रुतगतित आगुवाय निसे प्रक्रिया प्रकाश आमेरिकाया मोनसे नंगौना नङा माबा फोसावदों सा कोरियाया लायनो जे दावहा हाथियार बानायनायाव जोबोद गोख्रै आवगायलांगासिनो दं गावसोर जेबो आवगायाखै नामा बेसे जादों खोथाया दा गिदिरै साफायदों नैबेखौ क्रुज क्षेपणास्त्र परीक्षण उत्तर कोरियार विश्वर उद्वेग बढ़ाले किमे क्रुज मिसाइल होनो जे बिनि आनजाद नायदों सा कोरियाया आरो बेखौ मिथिनानै नुनानै मुलुगनि गुबुन हादोर आरो दैदेनगिरिफ्रा बागदावखांदों नीटर परा रेहायर बाबे तामिलनाडु विधेयक गृहीत नीटनिफ्राय रेहाय मोननो थाखाय तामिलनाडु आयेन आफादा मोनसे आयेन पास खालामबाय दा माबायदि आयेन पास बियो बेखौ फरायबासो मोजाङै मिथिगोन बेखायनो नोंथांमोना रादाब बिलाइखौ बुथुमनानै फरायनांगोन 29 सप्ताहर गर्भवती धरखन पीड़िता नाबालिका गर्भपातर अनुमति आदालतर 29 सप्ताहनि गोरबोआव थानाय जाय आइजोआ रेप खालामजादोंमोन
बे रेप खालामजानाय आइजोखौ दा एबर्सन खालामनायनि पारमिसन होबाय। रेपसो खालामजादोंना बेखौलाय मानो बे बिमाया लानो बिमा जानानै बे गथ'खौलाय पापिफोरनिसो इयो। বিশ্বত এদিনতে করোনাত আক্রান্ত হল 3.73 লাখ লোক, 5,913 জনের মৃত্যু। बेनिफ्राय जों मिथिबाय जे सारा बुहुमावनो सानसेयावनो बेसेबांबा लाख लाख मानसि कर'नाजों साग्लोबजानानै दङ। सानसेयावनो मा जायो 3.73 लाख मानसिया गाग्लोबजायो। 3 রাজ্য 4 কেন্দ্রীয় শাসিত অঞ্চলৰ 100% प्रथम টিকা দাবী কেন্দ্র মিরু সরকারা बेखौ दाबी खालामदों जे गंथाम राज्यो गंब्रै मिरु सामलायनाय हादोरसायाव 100% मा भेक्सिन होनो हानाय जाबाय। नंगौना नङा नोंथांमोना बिजिरनानै नायदो। बेनिफ्राय ब्रिटेनत 15-12 বছৰীয়া শিশুক বিদ্যালয়ত দিয়া হ'ব কোভিডৰ টিকা। ব্ৰিটেইনাव मा 12 निफ्राय 15 बोसोर गथ'फोरखौबो स्कुलाव भेक्सिन होनाय जागोन। 18 माह पाছত বিদ্যালয় खुलिल बांलादेशत आनन्दत आत्महारा शिक्षार्थी। बांलादेशआव 18 दाननि उनाव स्कुला खुलिबाय, गथ'फ्रा इनायनो रंजासोदों, बिमा बिफाफ्राबो खुसि मोनदों। बेनिफ्राय उत्तर प्रदेशर निर्वाचन प्रियंका नेतृत्वते जुजिब कांग्रेसे उत्तर भारतनि यूपीनि आरो जे फैगौ बिसायख'थि बेहाय प्रियंकानि दैदेननायावनो कांग्रेसआ बिसायख'थिखौ जुजिगोन। बेनिफ्राय युद्धर दिखत इजराइल हामास गाजारपारा रकेट निक्षेप प्रत्युत्तर इजराइलर। बे गाजानिफ्रायबो हामासफोरा रकेट सालायदों। दा इजराइल आरो हामासनि गेजेराव बा पेलेस्टाइननि गेजेराव बे माबाया दावहाया सौफैथारसिगोन बेखौ गिदों आरो। बेनिफ्राय दिल्लीत प्रचंड बृष्टिपात, उत्तर दिल्लीत खहिल सारिमहलिया अट्टालिका। बिराद अखा दिल्लीयाव आरो सा दिल्लीयाव गंसे 4 थालानि न'आ गुग्रुबदों। बेनिफ्राय जाबाय मा नैबे खेलानि रादाबाव दङ नभाकर स्वप्न भंग करि चेम्पियन दानिल। नभाक जक'भिचआ देरहानो हायाखिसै, बेनि सिमांखौ थेर-बेथेर खालामबाय दानिल होननाया। बे US अपेननि रादाब। टीम इन्डियार क्रिकेटाৰৰ ব্যস্ততাৰ বাবে পঞ্চম টেষ্ট পিছুৱাই দিয়া নহ'ল। सौरभ गांगुलीया बे खोथाखौ बुंदों। टीम इन्डियानि क्रिकेट गेलेगिरिफोरनि जि जोबोद मुखुब थानाय, बे मुखुब थानायनि थाखाय 5थि टेस्टखौ फायफिननाय जायाखिसै, बेखौ गेलेफिनगोन नामा होमबा। बेनिफ्राय जाबाय मा बेन्जामिन हेट्रिकेरे रियेल माद्रिदर जयलाभ। ला लिगानि बे रादाब। ला लिगाया मोनसे बे माबा फुटबल मेच। बेहाय बेन्जेमार होननाया हेट्रिक खालामनो हादों आरो बिनि थाखाय माद्रिदआ देरहाबाय। बे बेन्जेमारा माद्रिद दोलोनि मानसि आरो। बेनिफ्राय जोङो बांगालुरु सुटी छवि महोत्सवत गौरव करियाले अखमर जुबके। आसामनि सासे सेंग्राया मा बांगालुरुनि सुंद' सावथुननि जि बादायलायनाय बेहाय मान मोनदों। बेखौ फरायबासो मिथिसिगोन सोर बे असमिया सेंग्राया। बे जोब्बाय। दाना जोङो असमिया प्रतिदिन रादाब बिलाइयाव थांनोसै। बेहाय दङ जे तरेन्द्रम फुकনৰ स्मृति देशभक्ति दिवस पता বিজেপি নেতৃত্বাধীন सरकारि हदरकारि पदक्षेप। तरेन्द्रम फुकन देशभक्ति होननानै बुङो, देशभक्त आरो बिनि बे गोसोखां सानखौ
देशभक्ति दिवस होननानै फालिनो लादों बिजेपिआ नाथाय मोजां गोसोजों नङा नामा बे आरो बराक उपत्यकात अखमिया माध्यम निर्मलर सक्रान्त बांला बिलीन हब देशभक्त स्मारक दै बिद्यालय बांला रावसो थांजोबसिगोन नामा देशभक्त स्मारक बे माबायालाय गंनै सोलोंसालिया बेनिफ्राय टेंकारे बहिराज्यले व्यापक हाराव चालान अरुणाचलीफोरा अरुणाचलनि जि जौ बे जौआ टेंकार आसाम अरुणाचल आसामनि बाहेरायाव थांगासिनो दङ मा होनो बेनिफ्राय मा कमलार मालिक पानिराम कलिता डिब्रुगড়ত ग्रेप्टार आरक्षीर बेहायबो दङ अखिया प्रतिदिनाव बे दुथां बे माबाखौ पानिराम कलिताखौ डिब्रुगড়आव हमनो मोनदों जायनि आवसारिनि थाखाय बे कमलाबारि आरो निमाती घाटआव बे नाव जाब्रबथाय जानानै मानसि थैलायनाया बेनिफ्राय मुसलमान पुरुषेरे हिंदू महिलार द्वितीय विवाहर नाय आईनी बैधता नैबे बाथ्राखौ जों मोजाङै मिथिनांगौ मुसलमान हौवाजों सोरबा हिंदू आइजोआ जुदि नैथि हाबायाव जयोब्ला बे आइननि गनायथि मोननाय नङा बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय उपस्थित केंद्रीय गृह मंत्री अमित शाहर शिवराज सिंह चौहान गुजरातर नतुन मुख्यमंत्री रूपे भूपेन्द्र पेटेलर शपथ गुजरातनि गोदान गिबि मंत्री हिसाबै भूपेन्द्र पेटेला समायखिरा लाबाय सदबान्सा लाबाय ओमफ्राय प्राक्तन केंद्रीय मंत्री अस्कार फार्नान्डिसआ मृत्यु आगु मिरु मंत्री अस्कार फार्नान्डिसआ रुंसारि जाबाय बेखिनियानोसै प्रतिदिननिफ्राय दा जोङो आरो नियमिया बार्ता होननाय रादाब बिलाइयाव थांनोसै बेहाय दङ रादाबा जे एमा दुमा নহয় সুস্পষ্ট নীতিৰ অভাৱত মৃত্যুমুখী যাত্ৰা 26 উন্নয়ন প্ৰাধিকৰণ 72 মাহলৈ দৰমহা বঞ্চিত 300 কৰ্মচাৰী 72 दानसिम दरमाहा गैया 300 मावफारियाफ्रा दरमाहा मोननायनिफ्राय गोजानाव थानांदों बे दुखुनांथाव जुदि दरमाहा मोनाब्ला बिसोर बोरैहाय नखरखौ फिसिनो गावबा बोरै थांनानै थानो बे गवेषणा पर्यायत चलि আছে 6 जनगोष्ठीर जनजातिकৰণৰ प्रक्रिया 2 जनगोष्ठीखौ जनजाति खालामनाया दाबो रिसार्चआवनो दङ बिदि होननानै बुंदों बेनिफ्राय कविता आरो प्रशान्तই एक बिखेक चिन्तार परिचय দি গৈছে যে बिनि उननि रादाबा जाबाय एनएसपिसिर मुख्य प्रवेक्टरर उत्तर प्रतिबाद एनएसपिसिनि गाहाय हाबग्रा लामायाव कृषक मुक्ति आरो गुबुनफोरा सोमावसारदों बेरेखा मोननाय दिन्थिदों बेनिफ्राय उत्तप्त पाथरिघाट प्राथमिक स्वास्थ्य केन्द्र पाथरिघाट जारिमिनावबो दङ बे पाथरिघाटनि जि गुदि सावस्रि फाहामसालि मिरु बेहाय माखौबा लानानै जोबोद दावराव दावसि जादों नोंथांमोना नाय बेहाय बर' आइजोनिबो सावगारि दङ पाथरिघाटआव बर'फोरबो दङ मानकासरत बांलादेश সীমান্তত 19টা পশুধনসহ এজনক গ্ৰেপ্তাৰ मानकासराव मा 19 मोसौजों जाबजों सासे सालानकारिखौ हमनो मोनदों गुवाहाटीले आनिले अभियुक्त इमरान हुसैनखौ गुवाहाटीयाव लाबोनाय जाबाय जाय इमरान हुसैन होननाया गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्मानि सहिखौ जाल खालामदोंमोन हासै आरो बिसोरो बेखिनियानोसै नियमिया बार्तानिफ्राय दा जों थांदोनि आमार अखम होननायाव आमार अखमाव दङ युद्ध क्षेत्र थावरा जेराव सुशान्त होननाया कांग्रेसनिफ्राय देरहादोंमोन बे कांग्रेसखौ गारनानै दा बिजेपिआव हाबबाय बे फिर थावरानि थावरा बियाबाव गोदानै एमएलए दारायफिनगोन
बिजेपिनि टिकेटआव बेहाय दावहाथिलि जादों होननानै बुंदों आरो बेनिफ्राय रोहिंगा নহয় बिदेखी है नैबे दाखालि हमजानाय जायफोर गुवाहाटीआव बे रिहाबारिनि मोनसे लजआव हमजादों बिसोरो रोहिंगा नङानो बिदेशीसो रोहिंगा होननानै बुंनाङा बिदेशी होननानै बुंनांगौ मानो दे बेखौ जों रादाबखौ फरायबासो मिथिनो हागोन मानो रोहिंगा नङा बिनिफ्राय 20 दिन मुजरी महा धूमधामेरे पालन हबो मोदीर जन्मदिन उफ नरेंद्र मोदीनि जोनोम सानखौ सान 20 सान हमनानै बिराद धूमधामै फालिगोन मानो कौटि कौटि थाखा गारनो ओंखारदों बुजिस'नो हाया नाङा फाङानो बेयोथ' राजखान्थिनि माबासो खैसारिसो बेनिफ्राय जाबाय प्रबक्ताय मरियाय रक्ताक्त करि मुक्त बिचरण बिजेपि कर्मी सासेया सासे प्रबक्ताखौ लेक्चारारखौ बुयै थै ओंखारहोदों आरो लामायाव दादागिरि खालामनानै गिदिंगासिनो दं मानोना गावसिनि हान्जायानो मिरुआवबो सोरखार दिसपुरावबो सोरखार नालाय बेनिफ्राय केनेকৈ मुख्यमंत्री सहिरे वार्क अर्डार उलियाइছিল राजीव इमराने बेनिफ्राय जाबाय नगावर मुस्लिम शरत भूमि विवाद फिन्नाले गुलि नगावनि मुस्लिम सर होननाय दङ मुसलमान सर आरो बेहाय हाखौ लानानै दावराव दावसि जादों आरो पुलिसफोरा गोजौआव गुलि गावनांदों मातब्बरर नेतृत्व आक्रमण एकाधिक आहत लुथिनिले धन हन पुलिसनि गावनायबो आरो बे मातब्बरनि दैदेननायाव मातब्बरनि एबा नेतानि दैदेननायाव बे गाग्लोबनायखौ मावदों आरो गोबां दुखु मोनलायदों आरो सना रुफा थाखा फैसाबो लुथिनानै लांदों होननानै बुंदों बेनिफ्राय विश्वनाथ दलबद्ध आक्रमणत कथमिक प्राण रक्षा महिलार माबा जादों विश्वनाथाव सासे आइजोआ खुनुरोखोमै बारग'दों दोलोसे मानसिनि गाग्लोबनायनिफ्राय शिशु हरबाहर अभियोगत काराबाग खाति अलाय आहते हाकमथा बागिसात आक्रमण महिला गराखै आइजोआ मोजां मानसि नङा बे गथ' लांखारग्रा आइजो लांखारग्रासो दिल्लीत अट्टालिका भागे 2 हिखर मृत्यु कैबाजन आहत बै जे 4 तालानि मोनसे बिल्डिंआ गुग्रबदों होननानै बुंदों सा दिल्लीयाव बेहाय सानै गथ' थैदों बेनिफ्राय दुधनेट हेर'इन सह 3 ड्राग हरबराकारिक आटक दुधनेयाव ड्राग रोगाग्रा 3खौ ड्राग हेर'इनजों जाबजों हमनो हादों बेनिफ्राय सयगाव जुबकर प्रहारत पितृ मृत्यु बेसेबां दुखुनांथाव पापनि रादाब बेफोरो जे सयगाव होननायाव फिसालानि बुनायाव बिफाया थैनांबाय कयाकुसे निज गृहते व्यवसायिक हत्या दुर्बृत्तर कयाकुसे होननाय जायगायाव बे सासे मानसिखौ सासे फालांगिखौ गावनि न'आवनो बुथारदों दुथांफोरा परीक्षा अनुष्ठित करार दाबित हजाय कपाले मेट्रिक अनुत्तीर्ण मेट्रिक पास जायै मानसिफोरा फरायसाफोरा परीक्षा फाथिनो थाखाय दाबि खालामदों गावसोरखौ परीक्षा होनो नांगौ आरो बेखिनियानोसै दानिया जों थांदिनि गुबुन गांसे रादाब बिलाइयाव बे जाबाय नैबे दैनिक अखमाव दङ जल जीवनर 6361 कोटी टकाक लै कमिशनर अंक कमिशन जेरावबो कमिशन जानाय जल जीवननि 6361 कोटी टाकाखौ बोरैहाय बोखायनानै मोनगोन गावनि जेबायाव सोनो हागोन
बिनिल' थान्दायाव दंसै रायजोनि मन्त्रि आरो नेता राजखान्थि नेता आरो दालालफोरा बेनिफ्राय राज्यर 8 लाख महिलाय नापाले गरिब कल्याणर धन रायजोनि 8 लाख आइजोफोरा जि गरिब कल्याण दोहोन बेखौ मोननो हायाखै 8 लाख हिनजावफोरा ओजोंहाय फोसावनाया बुंदों मा बयबो मोनदों बेनिफ्राय जाबाय मा भारतीय खाद्य निगम उत्तर पूर्व सीमांत रेलत दुर्नीति सारि बिखयार बिरुद्धे सीबीआई गसर रुजु एफसीआई नि साब्रै गिदिर अफिसारफोरनि बेरेखायै केस होनाय जादों बिसोरो जाख्लनाय खामानि मावदों बांसिन बियो रेल बिफानाव सोमोन्दो थानाय बेनिफ्राय ब्रेन्ड नर्थ इस्ट धारणा प्रखार आफगान मुख्यमंत्री डक्टर फरमान गिबि मन्त्रि डक्टर हिमंत बिश्व शर्माया ब्रेन्ड नर्थ इस्ट मोनसे जि कनसेप्शन बे कनसेप्शनखौ फेहेरनो थोनदों मा बियो बे मोनबो नङा बियो दावबायारिफोरनि आरो बेनिफ्राय जाबाय गेरुका मुखर पृथक मुक्ति छात्र मुक्तिर प्रतिबाद गेरुका मुखाव पृथक मुक्ति आरो छात्र मुक्ति बिसोर मोननैया सोमावसारनायनि हाबाफारि लानानै दा बेहाय गसंनानै माबा होबथानानै दङ बेनिफ्राय पेगासास केन्द्र स्थित खुन्न हिरख आदालत सुप्रीम कोर्टआ पेगासासखौ लानानै मिरु सरकारनि जि स्थिति बेयो गोजोनथाव नङा बेखायनो गाज्रि मोननाय फोरमायदों बे आरो बेनिफ्राय उद्वेगजनक भावे बारिसे बयोज्येष्ठर मानसिक समस्या এই যে खर' गाज्रि जानाय गोसो बायनानै मानानै बियो बोराय बैसो जाहांनायावनो जायो बोरायथारनानैबो जायो गोबां जादों बे बेमारा बांनो हमदों बारानिफ्राय बारा बे सिन्था खालामनांगौ जानानै फैदों आरो बेनिफ्राय नैबे नर्थ इस्ट इउनाइटेडर प्रथम प्रतिपक्ष बेंगालुरु आईएएस नि बियो इन्डियान सुपार लीग फुटबल खेला बिनि नर्थ इस्ट इउनाइटेडनि गिबि खेलानि गिबि खेलायाव मोगा-मोगि जागोन बेंगालुरु दोलोआ दा आईएसएल नर्थ इस्टआव देग्लाय सोर दंथाय बेखौसो मिथिनो हायाखै मिथिनांगौ जोङो मिथिनो हानाया गाहाम आरो बिनिफ्राय हजरापार स्टेडियम 2 कोटी टकिया प्रकल्पर काम की हल हजरापार होननायाव स्टेडियम बानायनो थाखाय 10 कोटी रां सेंसन खालामदोंमोन नाथाय बे खामानिया मा जाखो माथो जेबो जायाखै दाबो बे आरो बेनिखायनो बेखौ माने संदाननो थोनदों बेखिनिखौनो फरायबाय दिनैनि जे आसामनि गिबि सारनि रादाब बिलाइफोरनिफ्राय रादाबफोरखौ जोंनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबनो लाबाय जोबथारनायाव आं नोंथांमोननो आंनि गोरबो सिंनिफ्राय मोजां मोननाय हामलायनाय आरो गोजोननाय फोरमायनानै साबायखर बावनानै आङो दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।